फुङाव 5टायावनो ओंखारबोदोंमोन काजलगावसिम सान्तिपुरनिफ्राय ओरैबायदि खुवा लामायाव माने लामाखौनो नुवा आरो माने बाइकजों फैबाय थादोंमोन ओमफ्राय लासै लासैसो फैनांबाय आरो माने बेबायदि खुवा खुफेराखैमोन जोंनि जायगायाव खिन्थु दिनै प्रथमबार ओरैबायदि रोजा खुवा खुदों माने खस्थ' मोनबोबाय आरो लामायाव एसे काजलगावसिम फैदों बेनिफ्राय जोङो दिनै एक्सुवेलि बगामाथियावसो थांनो नागिरदों बड'लेण्ड बुब्लिनिफ्राय क'क्राझारफोरनो दिनैहाय पिकनिक पार्टि होगोन बेयाव थांगोन आरो बेनो खुवाया नै दाबो नोंथांमोन नायनो हागोन खुवाया खाराखै आरो ओरैबायदि खुवा खुदों बेलेग जायगायाव खुदोंना खुवाखैथाय बेखौ मिथिला खिन्थु चिराङाव ओरैबायदि खुवा आरो दिनै बेनो माबायदि बेबायदि खुवा खुनाय समाव माबायदि गारि सालायनांगौ होननानै बुंनो गारि सालायनांगौ माने जोङो लामाखौ नुवा नालाय बेलेग गारि फैनायखौ बेनिखायनो माने गुबुननि बे बेलेग गारिनि लाइटखौबो नुवा थ' लासै सालायनांगौ आरो लासै सालायनांगौ नङाबा माने एक्सिडेन्ट जानायनि मोनसे चान्स थायो आरो लामाखौ नुवा नालाय बेनो लासै सालायनांगौ बे खौराङा नोंथांनि थाखाय गोजोनथाव जानो हागौ हा बायग्रा एबा मोजां साइटनि हा लाग्राफोरनि थाखाय फोसावथाय चिरांनि दादगारि भुटान गेटनि साखाथियाव मोनसे मोजां दखरसे मियादि हा फाननायनि खौरां फोसावनाय जादों बे हाखौ लायोब्ला फालांगि खालामनाय हटेल लुनाय बायदि बायदि फालांगि एबा बिल्डिं लुनानै थानो थाखाय राहा आरो आबाद मावनायनिबो राहा लानो हागोन आबुं खौरां लानो थाखाय नोंथाङा 8638183329 आरो 9954097210 जानबुं नङाव फन खालामनो हागोन Medi land for sale at Dadgari, Chirang near Bhutan Gate. Suitable for construction of hotel, guest house, personal home or any building or farming. For more information, please contact mobile number 9186 381 83329. मोनसे गोनांथार फोसावनाय बे खौराङा नोंथांनि थाखाय गोनांथि जागोन गोनांथि खौराङा बेनोदि चिरांनि काजलगाव SBI ब्रान्चनि नांजाबनाय रोंगौथि गोनां डक्टर सुमिक देबजों लोगोसे माखासे डक्टर मोननो हानाय गंसे मोजां देहा फाहामग्रा SD क्लिनिक दङ फै बिदिब्ला बे देहा फाहामसालियाव मा राहा मोननो हायो नायनि डायबेटिसनि थाखाय फाहामथाय सरासनस्रा सावस्रि फाहामथाय बिखा बेरामनि सायाव फाहामथाय नोंथाङा जुदि बेफोरबादि बेरामजों भुगिनांदोंब्ला काजलगाव SD क्लिनिकआव थांनानै नायजाहैनो हागोन नायजानायनि सम फुंबिलिनि 9 रिंगानिफ्राय सानजौफुनि 1 रिंगासिम आरो बेलासिनि 5 रिंगानिफ्राय मोनाबिलिनि 7 रिंगासिम नायजानो हागोन नोंथाङा सुलाद लानो थाखाय 7002293924 9954687336 जानबुं नम्बराव सुलाद ला